थामजिसेथि हादरनाङारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायलायनाया उदालगुरियाव जागायबाय। उदालगुरि जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव खुंबोजाबाय थानाय अल इंडिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2025 थांनाय सानखालि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि शहरनि खोला फारसे थानाय स्टेडियामाव बेखेवजालांबाय। देग्लायनि बे 37थि हादरनाङारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायलायनायनि गिबि मेचआ हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो क'क्राझार बारहुंखा एफसीनि गेजेराव जानानै थाङो। बीटीसीनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारी, बीटीसी एलएनि बुंथिगिरि त्रिदीप दैमारी, मावफुं सोद्रोमा प्रेस मोसाहारि, उदालगुरि जिल्ला बेंगिरि पुलक पाटगिरि बिथांमोनजों लोगोसे जोलुर अनसायगिरि रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव हाबाफारिया जाफुंसार महरै मैयानि सानाव जोबनानै थाङो। थामजिसेथि जोंहा अल इंडिया बड'फा फुटबल टुर्नामेंट काप दिनै प्रथम दिना बे सेथि दिना दिनै खोब मोनसे मोजां परिबेक जों मोनदों। मानोना जोंहा उदालगुरि जिल्लानि सिङाव माने स्टेडियाम गायसनखांनायनि उननिफ्राय लुफुंजाखांनायनि उननिफ्राय दिनै बे प्रथम खेला होननानै बुंनांगोन। आरो बे प्रथम खेलायावनो दिनै जों खोब मोनसे मोजां मोनसे परिबेक जों मोनदों। आरो प्रथमावनो जों धन्यबाद होनांगोन उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव जि मोनसे मोजां परिबेक जों मोननो हादों। आसा खालामदों नैबे टुर्नामेन्टनि जुगिदि खोब मोनसे जोंनि गेजेराव माने फुटबलनि सायाव इयुनफोरनि जिथु मोनसे माने जाखांफुनाय जाय लाइमोनफोर मोनसे थुलुंगा मोनगोन। आरो बुंनो थाङोब्ला जोंहा नैबे माने उपेन्द्रनाथ ब्रह्म माने गल्ड काप टुर्नामेन्टआ जोंहा सारा बीटीसीयावनो नङा, जे इन्डिया लेभेलावनो मोनसे नाम दं। आरो दिनै जों खोनानो मोन्दों गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायबो मोजां मोजां टीम फैनानै खोब मोनसे बेहाय खेला गेलेफैगोन। आसा खालामदों बिनिफ्राय जों मोनसे मोजां इयुनफोरनि थाखाय थुलुंगानायखौ जोङो मोनगोन होननानै सानदों। आरो ओंखायनो आसा खालामदों बिनिफ्राय मोजां मोनसे आरो फैबाय थानाय दिनाव आरो बिनिफ्राय साबसिन जोङो बीटीसी गभर्नमेन्ट हिसाबै इनिशिएटिभ लानानै बिनिफ्राय जोङो माने सापर्ट खालामलांगोन। आरो गुबुन इभेन्ट माने बारा गोसो होनायखौ नुवाखै अनलि फुटबलनि सायावसो बांसिन गोसो होनाय बेजों लोगोसे खिन्थु इन्डिभिजुअल जायफोर इभेन्ट दङ गोसो होनाय बे बेलायाव बीटीसी सरकार मा जोङो अखल फुटबल नङा, जोङो गभर्नमेन्ट दाखांनाया जोंहा गासै माने 2 दानानो जायाखै, दा आगान होदों। नंखायनो जोङो सावरायदों जों बीटीसी गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि बीटीसी ओनसोलनि माने लाइमोनफोरखौ माने जोंहा बे खेलानि सायाव जों मोनसे बिथांमोनखौ बोरैहाय सुबिदा होनो हागोन आरो बायदि सुबिदा होनानै जों लोगोसे बिथांमोनखौ जों जौगाखांहोनो हागोन माने फुटबलनि सायाव बेखौ जों गभर्नमेन्ट हिसाबै सावरायबाय थादों। निश्चय फैबाय थानाय दिनाव बिथांमोननि जा माने सुबिदाखौ जों बीटीसी गभर्नमेन्ट हिसाबै होनाय जागोन। आरो थैंक यू। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 790-888-7945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो
आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।